जम्मू काश्मीराव दै थरथिंसेनि थाखाय हालाय हाफाय जादों। जम्मू काश्मीरा माखासे साननिफ्रायनो जोबोद दैनि आंखालजों जुजिगासिनो दङ। गिबि मन्त्रि उमर अब्दुल्लाया दैनि आंखालजों जुजिबाय थानाय हायेननि थाखाय मोनसे राहा नागिरनायनि बाथ्रा बुंदों। जम्मू काश्मीरनि गिबि मन्त्रि उमर अब्दुल्लाया बुंदों दि जम्मू काश्मीराव दैनि आंखाला गोथौसिन जागासिनो दङ। बोसोरनि गिबि मोननै दानाव हायेनाव अखा हानाया 83% बाङाइ जादों। गिबि मन्त्रिया बेखौबो गनायदों दि जम्मू काश्मीरा बे बोसोराव दैनि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। बिथाङा थासारिखौ सुस्रांनो थाखाय दै मोब्लिब बिफानजों लानो गोनां आगानफोरखौ नायफामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। गिबि मन्त्रि उमर अब्दुल्लाया गोख्रोङै बुंदों दि सरकारा बे आंखालखौ हारसिङै सामलायनो हाया आरो सुबुंफोरा दै रैखाथिनि थाखाय राहा लानांगोन। जेराव सरकारा दै सामलायनाय आरो रैखाथिनि थाखाय बांसिन सांग्रां नोजोरखौ नाजावनांगौ, बेयो खालि सरकार मिरुआरिल' जानो हाया। जम्मू काश्मीरनि गासिबो थागिबिफोरा दैनि सायाव गावसोरनि नोजोरथिखौ सोलायनांगोन। गिबि मन्त्रिया आरोबाव बुंदों दि बिथाङा जौगाफुनाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दै फुंखा बिफाना लानो गोनां राहाफोरखौ नायबिजिरगोन आरो फैबाय थानाय दानफोराव जम्मू काश्मीरनि सुबुंफोरजों जयै मा मावनो हायो बेनि सोमोन्दै सावरायलायगोन। काश्मीराव दैया खम जालांगासिनो दङ। गोबां फुंखाफोरा रानलांबाय एबा बिसोरनि दैनि थाखोआ जोबोद बाङाइ जालांदों। काश्मीरनि जिउ हांखो झेलेम दैमायाबो बे बोसोराव गाहायसिन दैनि थाखोआव दङ। 2025 मायथाइनि गिबि 50 सानफोराव जम्मू काश्मीराव 83% बाङाइ अखा हादोंमोन, जाय फैबाय थानाय दानफोराव गिख्रंथाव दैनि आंखालनि खैफोदखौ बांहोदोंमोन। 1 जानुवारि 2025 मायथाइनिफ्राय 20 फेब्रुवारिसिम मावख'आरि अनजिमानि बादिब्ला सरासनस्रा अखा हानाया 175.8 मिलिमिटारनि रुजुनायाव 29.8 मिलिमिटारल' अखा रेबगान्थिनाय जादोंमोन। लद्दाखनि कारगिलाव 2025 मायथाइयाव 0% अखा रेबगान्थिनाय जादोंमोन। बबेखानि खारिया जिल्लायाव 100% बाङाइ जानायखौ दिन्थियो। दै मोब्लिब बिफाननि मावख'गिरिया बुंदों दि बिसोरो बेबादि जायखिजाया थासारिखौ सामलायनो थाखाय थियारि आरो थासारिया गाज्रिसिन जायोब्ला बेजों जुजिनो हानायनि राहाबो खालामनानै दोनखाबाय। बिथांमोना रायजो राजाफोरखौबो हेफाजाब होनो आरो दैखौ ओरैनो गारालाबानो सांग्राङै बाहायनो खावलायदों।